आरो माबाफोर उसुबिदा फैयोब्ला बे आयेननि माने हेफाजाब लानो हागोन। थायाव माने दाननाय जोंनि माने आर'नाइ आगर थानाय बे खुन्थानि जि डिजाइन बेखौ दा आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव फसंनायनि थाखाय जों राहा लादों। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोननो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ सिगांबो फिन जासिग्रोनाय थाबाय। आङो मोनसे नोंथांमोननि सिगाङाव गोनांथार इम्परटेन्ट आङो शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ फुरायैनो नायलांजोबदो। आङो बेखौनो सिगांग्रो नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनाय थाबाय। आरो भिडिअ'आ मा रोखोमनि जागोन नै दा आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। जायफ्रा भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेड, नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आङो बेखौनो सिगांग्रो आङो खावलायनाय थाबाय। जोंना नै दा आसाम लेजिस्लेटिभनि सासेल' बर' हारियाव रंजाथावखौनो बुंनांगोन, मानगोनां सार बिस'जित दैमारि, आसामनि स्पिकार लेजिस्लेटिभ लिसारनि स्पिकार मानाव गेदेर बिस'जित दैमारि सारा बर'नि सायाव मा रोखोम मावगासिनो दङ, जेन बर'नि सायाव, बर' हारिनि सायाव, बर'नि राव आरो आसार खान्थि डेभेलप, जेनेबा बैसोर बेनारफोराव लिरलांनाय मा रोखोम स्कुल इउनिभारसिटि गासैबो जेनेबा जोंनिनो आसामाव थानाय अल नर्थ इस्टआवनो जोंना बेखौ लिरलांनायनि मोनसे लादों मानाव गेदेर बिस'जित दैमारिया। अब्ला नोंथांमोनहा आंनि खोथाखौ बुंनायखौ खोनास्लायस्लाय गावनिनो सयं खोथाजों खोनासंनानै लादो। अब्ला जोंना मानाव गेदेर सार बिस'जित दैमारिनि बुंनाय खोथाखौ जोङो खोनासंनि। मावख'आरि राव बे हिसाबै बेखौ आङो मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो आसाम आयेन आफादा जिरायनायनि समनिफ्रायनो, आं जिरायजेननायनि समनिफ्रायनो बेखौ बोरै खालामनो हायो। बिनि उनाव जोंनि लाइमोनफोरखौ लाबोनानै आं बेवहाय माने खामानि मावनो थिसननानै आं आरम्भ खालामदों, जागायजेनदों। बिनि उनाव दा आङो आसाम आयेन आफादाव फुललि बर' रावखौ बाहायबाय आरो आसाम बिधान सभायावबो दा सोरबाया बर'नि बुङोब्ला बेखौ एसामिसजों ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं आरो एसामिसखौ बर'आव ट्रेन्सलेट खालामनो थाखाय इन्टारप्रेटर दं। आरो कन्टिनिउवासलि आसाम बिधान सभाखौ दा माने जोङो बर' रावजों माने इन्टारप्रेटरा ट्रेन्सलेट खालामनानै होबाय थायो। आरो बेखौ आसाम आयेन आफादाव जुदि जोंनि जि MLA फोर जिरायनानै थायो बिथांमोना गोसोब्ला बर' एबा असमिया रावजों बिथांमोना खोनासंनो हायो आरो बे राहाखौ खालामनाय जाबाय। गासै प्रसिडिंआनो बर' रावजोंबो दा माने ओंखारजोब्बाय। आसाम एसेम्ब्लिनि जोंहा रिपर्टार बेवहायनो जनानै थायो आरो आसाम बिधान सभायाव गासै सावरायनाय बाथ्राफोरखौ जों बेवहायनो लिरो आरो लाइभ जानायखाय जोंहा रेकर्डिंनिबो राहा दं। ओंखायनो बर' रावा समानै बेवहाय दा बाहायजाबाय। जुदि जों माबा मोनसे सार्कुलार होयो बर' रावजोंबो बियो ओंखारो आरो बिनि थाखाय बर' रावखौ बाहायनो जोङो पस्ट सेंसन खालामजोब्बाय। आङो दा बेवहाय डेपुटि सेक्रेटारिसिम गासै जोंहा बर'नि पस्टआनो 14था दङ स्पेसिफिक भाबै। आरो दा आसाम आयेन आफादाव जोंहा 42 रेगुलार जोंहा माने मा होनो साख्रिआवला दंसै, माने डेपुटि सेक्रेटारिनिफ्राय लानानै LDA UDA माने मा होनो डेपुटि सेक्रेटारि ओमफ्राय जइन्ट सेक्रेटारिबो जोंहा दंसै। गतिके आं सानो आरो बर' रावखौ सालायलांनो थाखाय दा जोंहा साफिसियेन्ट स्टाफ आसाम आयेन आफादाव दङ। नाथाय खालि मानाव गेदेर MLA बिथांमोनहा इयुनावबो जायफ्रा फैयो बिसोर एसे मदद खालामनांगोन, एसे खबर लानांगोन आरो बे रावखौ एसे बाहायनांगोन। बिनि अनगाबो बर' रावखौ फोरोंनो लानाय जादों। जों आसाम आयेन आफादनि अफिसारफोरखौ गिबियावनो जों फोरोंगासिनो दं। मोननै बेस्ट अलरेडि फोरोंनाय जाबाय, बिसोरनो जों सार्टिफिकेटबो होबाय डिप्ल'मानि। आरो बिनि उनाव जोंनि मानाव गेदेर गिबि मन्थ्रि बिथाङा आसाम सेक्रेटारियेटनि अफिसारफोरखौबो फोरोंनो थाखाय खावलायदों आरो हायोब्ला MLA फोरखौबो बर' राव फोरोंनो खावलायदों। बेफोरखौ दा आसाम आयेन आफादा लासै लासै लालांनो हाबाय थागोन। दा आथिखालाव जोङो अफिसारफोरखौ बर'नि फोरोंग्रोदों। गतिके सोब बेलायावनो जेसे हायो बर' रावखौ बेवहाय बाहायनो नाजादों। जेरै गेटआव गासैबो बर' रावजों लिरनाय मानाय आरो जारिमिनारि जे जोंनि कसारि रायजोनि सिनायथि, दिनै आसामाव खालि आहमनि बा गुबुननिखौल' बांसिन माने जोङो जेरावबो मोनसे नेरसोन महरै माने दिन्थिबाय थानाय जायो, गायसनबाय थानाय जायो। आसाम आयेन आफादाव आङो कसारि रायजोनिबो जि मोनसे जोंहा जारिमिन दं
बे हिसाबै डिमापुरनि जि माने जोंनि गोसोखां नेरसोन बे आरो मा कामाख्या एबा बिमा कामाख्यानि मन्दिरनि जिथु अन्थाइआव माने दाननाय जोंनि माने आर'नाइ आगर थानाय बे खुन्थानि जि डिजाइन बेखौ दा आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव फसंनायनि थाखाय जोङो राहा लादों आरो आं सानो नभेम्बर दाननिफ्राय बेखौ गायसननो हागोन दा बे अन्थाइखौ जोङो बानायबाय थादों आरो बेखौ एकदमबारे जोङो राजस्थानाव माने दायथ' होनानै दा बेखौ दानगासिनो दं दा जोब्बाय दा बेखौ फैनानै गायसनसिगोन आरो नभेम्बरनिफ्राय बेखौ अपेन खालामोब्ला आसाम आयेन आफादनि मोखाङाव जोंनि कसारि माने रायजो खुंनायनि माने जि मोनसे जोंनि इसादि एबा नेरसोन बेयो गसंनानै थासिगोन आरो आं सानो बेफोरो जों बयनिबो थाखाय मोनसे गोजोननायल' नङा इयुनावबो जोंनि जि मोनसे बे जायगायाव रायजो जाबोनाय रायजो खुंबोनायनि जि मोनसे फोरमान बे फोरमाना आसाम आयेन आफादनि दरखं मोखाङाव रोखा रोखायै माने नुजाथिनानै थाबाय थासिगोन गतिके आं गावखौनो गाव गोजोननाय मोनदों बिनि अनगाबो गोबां हाबाफारि दं बुंनानै फोजोबनो हाया माने गोबां मावनांगौबो दं जेसे हागौ गतिके नाजाबावदों आरो बे साननैसो उनाव जों बेसेबां हायो आरो बेनिफ्रायनो बड'लेण्ड आयेन आफादखौबो जोङो मदद खालामनो नाजादों आरो बिथांमोननि खावलायनाय लेखा बे रुल बिजाबखौबो बड'लेण्डनि रुल बिजाब हिसाबै बाहायनो हाथाव रोखोमै गासिबो ड्राफ्टफोरखौ दा खालामनानै अलरेडि सम्पुर्ण खालामनाय जाबाय आरो बड'लेण्ड आयेन आफादा जुदि बेखौ नायसोमनानै फोसाबनानै लायोबा बड'लेण्डनि जि आयेन आफाद आं सानो बेखौ मोजाङैनो जोंनि आयेन खान्थिखौ दालांनो हागोन बाहायलांनो हागोन ओरैनो आगोलनिफ्रायनो बर' रावनि बेलायाव डिमान्ड दंबाय थायोमोन आरो आगोलाव सानै एमप्लय होदोंमोन बर' रावनि ट्रेन्सलेटर हिसाबै ओमफ्राय टाइपिस्टबो होदोंमोन अदेबानि बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो हायाखैमोन बा जोंनि एमएलए फ्राबो बर' रावजों हयथ' लिराखैमोन बेबायदि मोनसे हालोदजों फैबाय थादोंमोन नाथाय जेब्ला बर' रावा दुलाराय आसामावनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बा लोगो मावख'आरि राव हिसाबै गनायथि मोनबाय बिनि उनाव बे खामानिखौ जोङो मोजाङै मावफुंनो लाबाय आंनि समाव आं जेसे हागौ मावनांगौ होननानै लाबाय आरो दा आसाम आयेन आफादा बेखौ मोनसे आयेन खान्थि हिसाबैबो माने आयेनाव जोंनि रुलाव बेखौ जोङो पास खालामनानै लाबाय बे दा आसाम आयेन आफादनि गासै प्रसिडिं आरो गासैबो बियो असमिया इंलिसजों लोगोसे बर' रावजोंबो जाबाय थागोन दा ओंखायनो बर' रावखौ जों बाहायो गासैबो दा आसाम आयेन आफादाव जिखुनु माबाफोर जुदि साइन बर्ड लिरोब्लाबो बेवहाय जों बर' रावखौ बाहायफायो गेटनिफ्राय लानानै आरोखि आरो बबेबा माबा मोनसे मावोब्लाबो बेखौ बर' रावजों बाहायफायो आरो दा बियो रुलाव थानाय हिसाबै बेखौ बाहायनांगौआ साफ्रोमबो अफिसारनिनो बिबान आरो गासैबो बेजों सोमोन्दो थानाय सुबुंनिनो बिबान आरोखि गतिके आं सानो दा बर' रावखौ बाहायलांनायाव बेवहाय जेनिफ्रायबो बाधा इयुनाव थाला आरो माबाफोर उसुबिदा फैयोब्ला बे आयेननि माने हेफाजाब लानो हागोन बे रुलनि हेफाजाब लानो हागोन आरो दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि आङो माने इन्डियानिफ्राय रिप्रेजेन्ट खालामो इन्डियानिफ्राय आंखौ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै लाखिदों आरोखि आरो कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशना जाहैबाय माने गोदो ब्रिटिशनि सिङाव थानाय गासै जि हादोरफोर दं बे हादोरफोरनि पार्लियामेन्टनि बेयो मोनसे एस'सिएशन आरो बेवहाय मा होनो फ्राय 56 हादोर दङ आरो बे पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव जों भारतनिफ्राय 3 सोद्रोमा दङ आरो बे 3नि गेजेराव आंबो सासे आरो आंखौ 3थि खेबनि थाखाय दा सोद्रोमा होबावबाय आरो आं दा भारतखौ माने बेवहाय माने दैदेनो माने प्रतिनिधित्व खालामो आरोखि आरो आंनि थाखाय आंनि गोजोनथाव बाथ्राया बेनो जे दिनैसिम भारतनिफ्राय कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशनाव माने रावबो सुबुंखौनो खेबनैनि थाखाय माने नमिनेट खालामा नाथाय आंखौ 3थि खेबनि थाखायबो नमिनेट माने खालामदों आरोखि दा आङो 3थि खेब दा जागासिनो दं दा देग्लाय बोसोरसे आरो फैगौ आरो बोसोरनि थाखायबो आरो बे हिसाबै दा अस्ट्रेलियायाव बिनि जथुमा जानो थांगासिनो दङ आरो बे अस्ट्रेलियायाव आङो भारतनि जानानै बाहागो लाहैगोन माने फैगौ 3 अक्ट'निफ्राय 8 अक्ट'सिम बे जथुमा जागोन अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा जेन खोनाबाय जानांगौ मानाव गेदेर जोंना आसाम लेजिस्लेटिभनि स्पिकार बिसुजित दैमारि सारनि बुंनाय खोथाखौ थख' थख'यैनो खोनाबाय अब्ला जोंनि बर' रायजोफोरनि सायाव
अल बर'फ्रानो रंजाथावनि बाथ्रा अब्ला जों जोबोद खुसिनि बाथ्रा रायजोफोर नोंथांमोनहा जेन गासै जेनेबा माबा मोनसे केस जायोब्लाबो पुलिसफोरनो सोरनोबा केस होनांगौब्लाबो बा माबा मोनसे अबेबा अफिसफ्राव लिरनांगौबाबो गासैबो लेटारफोरखौनो बर'नि लिरनो हासिगोन रायजोफोर नोंथांमोनहा बेनिखायनो जोब खुसिनि बाथ्रा अब्ला रायजोफोर नोंथांमोना गासैयावबो जेबो सिन्था खालामनांगौ गैला गासै बिनार पुलिस बा बबेबा पुलिस अफिस बा बबेबा थाना गासैयावबो बर' रावजों नुनो मोनजोबसिगोन रायजोफोर अब्ला नोंथांमोनहा माबायदि सानदों भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालाम बेखौनो आङो गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल